आं दा नैबे बड'लेण्ड सिमेट्रि बड'लेण्डनि मुंख्लं जानाय मार्टियार्सफोरनि सिमेट्रि गोसोखांथि नेरसोन थावनियाव दंफैयो। नोंथांमोनहा नायबानो जाबाय। दिनै 10 फेब्रुवारि बै समनि 2003नि 10 फेब्रुवारियाव BTCआ दाफुंजादोंमोन। दा दिनै नैबे BTC सान आरो दा गोदानै BTR जाबाय। मुंख्लं जानाय न'खरनि मानसिफोरा बयबो फैनानै बेवहाय बिबार बावलांदों। नैबेनो जाहैबाय अमृत इस्लारि, कुजुगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार, जलेस्वरनि बुंगि जलायस्रिनि। माबाया बारजोंनो गोमोरो मोननैयालाय मोननैया नानि बबेजोंलाय आंहा बावलायलांनो हायजों फैबाबो माबाना मा जायोमोन मादै नोंनि बियो? फंबाय गोदो आन्दलन समावनो माथारनाय। औ बे मा होनो हाबायावहाय माबानाय गावथार जानाय दालाय खनसे हाबायाव गोगोम गिदिर गावलायफैनाय जानाय। सायदाबो बेयावनो बिमाखौ मैया माबा हरदोंमोन आङो, ओमफ्राय फैनाय जानाय नंला दिनै हिनजाव लांफैयोनो बिया दयनि। फैयोब्ला मोजां, न'नि मानसिया खेबसे फैथारनो हायोब्ला। माखासेफ्राथ' फैनाय जाया बे गोजान गोजान ना, माने बिसोर आसा खालामोना बिसोरनि आत्माया। गोजान गोजानाबो फैयोमोन। Homage. Oh dear martyrs. नोंसोर बिबाजैफोर गोजा जाजोब्बाय आरो ना? बिनि बिबाजै। नोंस्रालाय बिस्रालाय? फंबाय असे। जारौनि मा जायो? नोंहा जारौहा मा जायो मोनसेखौ थैनायफोरखौ? बिमाय। गावैलायनाया फैफादों आरो जा गोबावसै। ओमफ्राय हौवा गोदाननि नामा मा नाममोनलाय? निखल बसुमतारी। हौवा गोदानानो बेनोथारमोन नामा? बे नङा बियो। हौवा गोदानखौ नागिरदोंमोन आं, दंखौ हौवा गोदाना। नागिरदों एकदम आलदा आलदा होदलाजोबदों। न'खरनि मानसिफोरा बिबार बावनानै थांबाय। बे जायगायाव दङ। बे हौवा गोदाना गोथौ। बिराद नेरसोन फिसासो। नोंनि मा जायोमोन मादैनि बियो? बिबोनां। गोदो आन्दलन समाव थैनाय ना बबे समाव थैनायमोन? पुलिसजों गावथारजादों। प्रमद नार्जारिमोन ना? गामिया फाख्रिगुरि, खासियाबारि, गसाइगाव। जोबोद समायना बिबार। बिबार बारियाव बिबार बारैनो थाबाय थादों गोसोनि। ओरैसो नायबाय, नायदो नायदो।
मार्टियार दिनै बिबार बावनाय जादों। मार्टियार रने बसुमतारी उत्तमजी बर'नि आवराघाट कार्बि आंलं।